नाथाय नोंनि साननाय बायदि जायाखिसै आयै। बै बुरि जाहार दैमा सेर सेर दिंखिया मैगं खानानै। खुलुमबाय गासै रायजो राजा नोंथांमोन। बे समाव आरोबाव आं नैबे सोमदोन टक्सनि गेजेरजों मोनसे भिडिअ लानानै फैबावदों। बेनो जादों बिक्रम दैमारि सार, जे समाव बिथाङा जोबथेसालियाव दंमोन, गोबां खोथाफोर मिथिबोदों आरो बेजों लोगोसे बिथाङा नैबे मोनसे न'खरनि थाखाय, जाय न'खरनिफ्राय बुलेट बसुमतारी होननाय बिथाङा जोबथेसालियाव दं, बिथाङा गावनि बिमानि थाखाय आरो न'खरनि थाखाय लाइजाम हरदों। दा जोबोद दुखुनांथाव लाइजाम, नोंथांमोना मेगनाव मोदै गवालासे थानो हानाय नङा। स' नोंथांमोना खोनासंलांदो एबा नायलांदो। आं मोनसे खामानिखौ मावलाङाबा आं आद्रा थागोन। आंनि मावनांगौ खामानिया आं गासैबो फरायजोबला। बुलेट आदाया जोंहा मादैनि थाखाय मोनसे लाइजाम हरदों। बे लाइजामखौ जोङो गोसोआव बिराद मोनसे दुखु मोनदों आरो बेखौ फरायोब्लानो जोङो माने गाबनो गोनां जायो। बे लाइजामखौ आङो फरायना होनो सानदों। गासिखौबो आं फराया। मा आयै हा? आं बिमा जाबाय, आंनिनो बिमा। नोंनो थाखाय बुलेट आदाया मोनसे मोजां लाइजाम लिरनानै हरदों। आं बेखौ बयबो रायजो राजानि सिगाङाव आङो फरायनानै खोनासंगोन। आं गासिखौबो फराया, गोबाव जागोन। दा बिदि लिरदों हा? दाबोनो बावाखै आयै, उन्दै समाव आंखौ लाफानानै बै बुरि जाहार दैमायाव हा? साम' खनना लाबोनानै गामि गामि माइरंनि सोलायनायखौ दाबोनो बावाखै आयै। बै बुरि जाहार दैमा सेर सेर दिंखिया मैगं खानानै बै आलासि बाजाराव फाननायखौ बेसेबांदि हालाय हाफाय जानांदोंमोन बोथिसे माइरंनि थाखाय। आयै, नोंनि थाखाय लिरहरदों। नाथाय गैया आयै, नोंसालानि खाफालाव बिमाजों अरायसम थानो मोननाय। हावरिया आयै, नोंनि खाफाला। नों सानदोंमोन नामा नोंसालाखौ लानानै सिमां सुजुनो? नाथाय नोंनि साननाय बायदि जायाखिसै आयै। दिनै नोंसालाया मानिबा गोरोन्थियाव गोजा इन्जुरनि बेंखनावसो आलो आलो उन्दुगासिनो। नोंथांनि फोथायजाथाव फिसा बुलेट। आं थाङोमोन आफा, 7 नाम्बार 8 नाम्बार जायगायाव खेरादाफिनि लायनानै फानहैनानै आं फिसाफोरखौ खांदोंमोन। दा बेनो आं बेसेबां खस्थ' खालामनानै खांदोंमोन आफाफोर। दा गैया फिसानि खाफालावबो। मा खालामबावनो आफाफोर? दा मानि दाय गोरोन्थियाव बिदि जाखो फिसाया? जेखि जाया आयै, बुलेटआ मोजाङै दङ। नोंसोरखौ खुसियै थाजानो लुबैयो। खुसियै थायो। बिसोरो नोंसोरनि न' बांखौ गोसोखाङोबाल' बिसोर दुखु मोनो। खुसियै थायो। बिथाङो फिसा सान मानि मोनसे जोंहा समाव सान हर उन्दुनाय गैला। आंनि गोसोआव बेबो फिसा, बयबो फिसा, गासैबो फिसा आंनि गोसोआवसो दंसै आफा। दा जोङो खावलायगोन बे न'खरखौ, बयबो रायजो राजाया सम सम गोसोखांगोन। नैबे बाबुनि थाखाय माब्लाफोर अलखद समफोर फैयोब्ला अन्नानै रायजोआ हेल्प खालामनो थाखाय आं खावलायगोन। नोंनि बाबाया मोजाङैनो दङ दे। नोङो मोजाङै फराय। नोंनि बाबाया नोंखौ सानसे लोगो हमफैगोन। आरो रावबो रावनिबो गाज्रि खोथाखौ खोनासंनाङा। सोरबा नोंखौ बहाबा थांनो लिंब्लाबो थांनाङा। नोंनि नोम्फाया, नोंनि बाबाया दिनै बिदि जानांबाय। थौ, जोङो गाज्रि डिसिसन लानानै बयखौबो जोङो गाज्रि खामानि मावनो होनना लोगो लाब्लाबो नोङो थांनाङा फंबाय दे। नोंनि बाबाया नोंखौ सानसे लोगो मोनफैगोन। नोंनि बाबाया बुंहरदों, आंनि बाबा फिसाखौ बुजायहैथार जेन गाज्रि डिसिसन लाया। सोरनिबा गाज्रि मावनायजों जौ साराब थानाय थाग्राफोरजों जों थाया। बेखौ नोंसा बाबाया खावलायदों। देरोब्ला नों मोजां मानसि जानो हानाय। नोङो मोजाङै फराय दे। दा बेखौनो आं बुंबाय। नोङो सिन्था खालामनाङा आइ, नोंनि फिसालाया सानसे फैफिनगोन। सिन्था खालामो आफा जों सान नारभास हर जानाङा। सान हर जोंहा जानायनि लोंनायनि गोसोखाङो, मारै दं मारै गैया। दा मिस्ट्रि खरसानि थाखाय जोङो एसे माबानि जोङो खामानि मावनो थाखाय जिथु एसे मिनिमाम खरसा जोङो होलांनि, एकदम मिनिमाम। उनाव जों गोसोखांफिनगोन। बेयो जा स्टार्टिंसो, थोआ लोमाब्लाबो जोङो बेखौ होलांबाय आरो अन्नानै रायजोआ हेल्प खालामनायखौ जों खावलायगोन। आरो जोंनि नैबे। खामानि मावनायनि गेजेरजों आरो गुबुनखौबो हेफाजाब होनो हानाय बायदि जोंनि दुलाराय बर' रायजो राजाखौ आं दिनै खावलायगोन। सा सानजा सोनाब संकसनिफ्राय सदिया जोंहा बिथिं आरो बिटिआरनि बाहेरायाव गोबां एनडिबिफोर दङ, बिथांमोनखौ बोरै जोङो हेफाजाब होलांनो हागोन बिनि बेबस्थाखौ जोङो रायज्लायगोन, सावरायगोन। बेनिखायनो दिनै बेखौ आं होनो खावलायदों।